everyone, welcome back to my channel. नै जोंहा ओरैनो टाइम पास बेरायनो फैलायबाय। नैबे आदा लेंहरदोंमोन। ओंखायनो फैनाय जाबाय। बेरायनोसै। माथो खालामनो? दखानखौ गारनानै फैबावबाय। नायलांदो। माथो खालामबावनो बे लकडाउनावलाय। जायगाखौ नायलांदो एसे। जायगाखौ नायदो हाजो सारि सारि। सिनायनो मोनोबा कमेन्ट खालामनो हागोन जायगाखौ। बबे जायगानि नायलांबाय था। हे उल्थापानियाव फैबा रेल साइथिं दं। मोजां नायनानै लाखा। जोंथ' बारस'बोदों सरलपारायाव फैनानै। नायनाय देन्जार जाबायलै रेल साइथिंआनो। लाव कारेन्ट जाजोबसिगोनलै। कारेन्ट जाजोबसिगोनलै सरलपारायाव। निदान मोनै लागा मोनथामबाव साइथिंआनो गैलालै सयसु जाबावनांगौलै। लागाव गुवाहाटियाव सफैबाय नामा जोंलाय? गुवाहाटि बागा हनै रेल इन्जिना खर'खौ बावनो बानायो। खर'आ देन्जारलै। ट्रेननि मेन्टेल गाज्रि जाबा खर' सुग्रागोनलै बियो खानाय सुजानानै। मेलेमखौ जानोबा फैयो नै ट्रेना बाहाय। वालफ्रानो सिखावफ्रानो बारग'नो हानाय नंलालै। बेयाव कारेन्ट फैखायो नोंदांलै गोजौआव। कारेन्ट होगोनलै सिखाव हाबनो हायो। जायगाफ्रा मोजां नायनानै लाखा। जायगाया नुवाखै माबायदि? जायगाफ्रा मोजां नायनानै ला। ITI कलेज। हासिनो फैदोंलै अमा सिगलांनो होनदों थाजिमाव। बा kembali जादों। Turun aja deh. Jangan lah, masih. Kazim. Sumpah malah menggusung deh. Oke. Terus karena? Oh. 그거 하나로는 나와시나 나와는 하나래. Plastik yang enggak bisa bawa mainnya.
साउथ इन्डियाननि माबाखौ बानायनाया हनै माबा दङ स्क्रिना बे स्क्रिनजों माबा खालामनो हायो बन्द' नङामोनबाथ' मोजां जागौमोन बेयाव ओइ उखुम होलायबावनांगौसो माबायावल' थाङो मोजांसै जानाय न'मानि xin số đâu á à giờ ru là cái này không dám xem ô xe năm gì đây không không đấy đêm ngày này vậy cũng lâu quay cái mình chơi đi ăn đây lẹ mình bây giờ chơi này đi thua lên vậy năm này deh थांग्रोसै बानलु आलौदों
दोनथ'नोसै भिडिअखौ फोजोबनोसै एसेयावनो जोबथ'नाय लादो मारै जाखो एसे नायलांदो जायाखै बायदि मोनदोंबा कमेन्टआव खिथाहर जायगाफ्रा माबायदि दे बाय